थांनाय 6 फेब्रुवारि 2022 खालारनि मोनाबिलियाव मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों बा प्रेस बिबुंसारनि गेजेरजों मोनसे आफाद BNSU होननाय मोनसे आफाद जोङो दानायखौ नुनो मोनदों ससियेल मिडियानि गेजेरजों आरो बे आफादनि मुंखौनो BNSU होननानै जोङो मोनथिनानै मोनदों आरो बे BNSU होननाय आफादा दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोंखारिनानै जे दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारियाव खामानि मावनो हालिया दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै बर' हारिनि थाखाय जेबो खामानि मावनो हालिया सोलोंथाइनि बिथिङाव समाजखान्थिनि बिथिङाव रांखान्थिनि बिथिङाव बेफोरबायदि सोंखारिनानै ससियेल मिडियानि गेजेरजों बा खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिथांमोना एबसुखौ समालोचना खालामदों आरो बिथांमोननि जोनोमानो जोङो नुनाय बायदिब्ला एबसुखौ सोंखारिनानै बा एबसुनि रिभेन्सआवसो बा एबसुनि हेंथायैसो बिथांमोना बे आफादखौ दानाय बायदि जोङो नुदों आरो बेखौ दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्ला हिसाबै जोङो सोंखारिदों मानो होनोबा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैसिमबो जोङो बर' हारिनि थाखाय खामानि मावनो नागाराखै बर' हारिनि थाखाय नांगौ समाव जोङो सोमावसारनायखौ माब्लाबाबो नागाराखै आरो नागारनायबो नङा जि समाव लागै जोंनि जि दाबि दाबाफोर बे दाबि दाबाफोरा मोनफुङागौ माने दुलाराय बर' फरायसा आफादा अराय सम बर' हारिनि थाखाय खामानि मावगोन सोमावसारलांगोन दा नैबे समाव BNSU होननाय बे आफादा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोंखारिनानै गावसोरनि राजखान्थिनि लाबालाबनि थाखाय बिथांमोना बे आफादखौ दादों बिथांमोननि थांखियानो जाबाय BTR एकर्डखौ जेरै हायो BTR एकर्डनि दफाफोरखौ जेरै हायो होबथानानै बा जाफुङा खालामनानै जाफुंहोआलासिनो बिथांमोना मा खालामनो नागिरदों दुलाराय बर' फरायसा आफादखौ रायजो राजानि गेजेराव जिर' खालामनानै लाथिख' खालामनानै बिथांमोना गावसोर हिर' जानो नागिरदों आरो हिर' जानानै बिथांमोना मोनसे समाव गावसोरनि राजखान्थि हान्जाखौ फिन BTR आव बा आसामाव बिथांमोना गावसोरनि दपदपनिखौ खालामफिननो थाखायनो नैबे आफादखौ दानाय जादों बिथांमोना बर' हारिनि थाखाय खामानि मावनो बिथांमोना थारैनो ओंखारबोआखै मानो होनोबा बर' हारिनि खामानि मावनो थाखाय गुबुन मोनसे आफाद दानांगौनि खुनु गोनांथि गैया जि आफाद दङ दुलाराय बर' फरायसा आफादा बयखौबो वेलकाम खालामो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै सोरबा दिपेन बर'आ दिनै बिबान मोनदों सोरबा खनेन्द्र बसुमतारिया बिबान मोनदों गाबोन सबनिया बिथांमोना बारग'लांगोन दा बिथांमोना मावनो गोसोबा बिथांमोननि जायगायाव फैनानै मावफै आरो बर' हारिनि थाखाय खामानि मावनो थाखाय अराय सम दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांमोनखौ स्कप होगोन नाथाय बर'नि मोनसे गोथार मोनसे आफादखौ बर'नि मोनसे सिनस्रि आफादखौ बिथांमोना बेबायदि सोंखारिनानै बिथांमोना बेबायदि गाज्रि मुं सुनानै गोदान मोनसे आफाद दानायनि ओंथियानो जाबाय बिथांमोना जोंनि गेजेराव दाङाबाजि लाबोनाय बिथांमोना जोंनि गेजेराव दावराव दावसि फिन खालामफिननानै बोरैहाय बे सरकारखौ सिफायनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि जि एकर्डफोर जोंहा दिनै एकर्ड दफाफोरनि खामानि मावनांगौ दङ सानजाहा जोंहा सिमा बारायनांगौनि खोथा दङ जोंहा गोबां माखासे समस्याफोर दङ इउनिभार्सिटि लुफुंनांगौनि खोथा दङ नाथाय बेफोर खोथाफोरखौ बिथांमोना जेरैहाय बन्द' खालामनानै जोंखौ जिर' खालामनानै बिथांमोना हिर' जानो नागिरदों दा बे खोथाखौ जोङो माब्लाबाबो सैज्य खालामनो हानाय नङा जाय बिथांमोना दिनै BNSU आव बिबान लादों बिथांमोना हाग्रामानि आर'नाइ लाग्रा साफा साफा नेतामोन बिथांमोना मोनसे समाव हाग्रामानि आर'नाइ लायोमोन हाग्रामानि केम्पेइनाव बिथांमोना थाङोमोन हाग्रामाजों दाजानाय BSU नि बिबानगिरिमोन जाय जेनेरेल सेक्रेटारि दायो आफादगिरि बिबान मोनदों बिथाङा BSU नि गाहाय नेहाथारिमोन दा बेबायदि मानसिखौ रायजो राजाया दिनै सिनायनांगौ सिनायैनि खुनु खोथा गैया बिथांमोनखौ गासैबो बर' रायजो राजाफ्रा सिनायखायो दा बिथांमोना दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै जोनोमा दिनै 50नि बांसिन गोबाव बोसोर जाबाय दिनै गोदानै जोनोम जानानै बर' हारिनि थाखाय मा खामानि मावनो सानदों आरो बिथांमोना दिनै जोङो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारियाव खामानि मावनानै जोङो गासैबो गोखा गोखै गोदै गासैबो मोनबोजोबखानाय सासे राफोद मानसि बायदि सासे 55 बोसोरनि मानसि बायदि एक्सपिरियेन्स गोनां दिनै सासे गोरलै गथ'आ बर' हारिनि मोनसे गोथार जि आन्दलन बर' हारिनि जि मोनसे गोथार बड'लेण्ड सोदोब बे सोदोबखौ बिथांमोना दिनै
बड'फानि जि सिमां बेखौ बिथांमोना दिनै अभारटेक खालामनानै खामानि मावनो नागिरदों। दा बड'लेण्डनि थाखाय खामानि मावनायाव जोंहा बुंनांगौ लागा गैया, नाथाय बेखौ बड'लेण्डनि जि खोथा बे जुदि आलादा रायजोनि खोथा बेखौ जुदि बिथांमोना मोजाङै मावफुंनो हायालासिनो सासे गोरलै गथ' बायदि मोजां एक्सपिरियेन्स गैयि बायदि बिथांमोना आधा ससेयाव लांनानै जुदि बेले बेजे खालामोबा बेखौ बोरै जों सहायनो। मानो होनोबा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेयो मोनसे मिशन। आलादा रायजो सोमावसारनाय बा आलादा रायजो बा बड'लेण्ड बे सोदोबा दुलाराय बर' फरायसा आफादनिसो। सोरबा मैया दाख्लैसो जोनोम जानाय सोरनिबा थफ्लायाव जों बेखौ हगारनानै होनो हाया, सोरनिबा फाफ्लियाव जों बेखौ हगारनानै होनो हाया। मानो होनोबा दुलाराय बर' फरायसा आफादा दासिमबो बुङाखै आलादा रायजोखौ जों नागारबाय होननानै, आरो आलादा रायजोनि सोमावसारनायखौ जोङो नागारबाय होनना दिनैबो बुङाखै। जोङो बुंबायसो आरो दोनथ'दोंसो। जोङो दिनै दोनथ'दोंसो, माब्लाबाबो जोङो बेखौ नागारबाय होननानै बुङाखै। मानो होनोबा जोङो गोदोबो बिएससिनि समाव दोनथ'दोंमोन, बिटिसिनि समाव दोनथ'दोंमोन, दिनै बिटिआरनि समाव दोनथ'दों। आरो प्रयजन जायोबा बिटिआर एकर्डफोरा जुदि मावफुंजायाबा जोङो 2-3 बोसोरनि उनावनो जों फिन आन्दलनाव बारसोमफिनगोन। दा बे खोथाखौ रायजो राजाया बयबो मिथिखायो आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि साफ्रोमबो मानसिफ्रा मिथियो। नाथाय दिनै गोदानै जोनोम जानानै बिथांमोना गोरलै सासे गथ' बायदि खुद्रिनाय बेबायदि खामानि मावनानै मोनसे इसिबां गिदिर बर' हारिनि सिमांखौ बिथांमोना दिनै थेर बेथेर खालामनो नागिरनायखौ जों माब्लाबाबो सहायनो हानाय नङा। दा बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिया मैया बुंदों बिथांमोना लायनो टाबाव गायनाय मोनसे दंफां, टाबाव गायनाय दंफाङा सोरबा सासे मानसिया हासार होयोबा दै होयोब्लासो बियो थांनानै थायो, नङाबा रानज्रिंलाङो। नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे गेरेमसा दंफां, बेयाव रावनिबो दै नाङा, बियो मिथिंगानि जि दै हासार बेजोंनो थांनानै थायो मोनसे गिदिर गेरेमसा दंफाङा। नाथाय टाबनि दंफाङा मा जायो, बियो अराय सम सासे मानसिया बेखौ हासार होयोबा बेखौ दै होयोब्लासो बे थांनानै थायो। दा जि दिनाव लागै हाग्रामा महिलारि बा बिथांमोननि दिनै जोङो नुदों एडभाइजार सोरबा माबानो दि हारिमुनो माबामोन बिथांमोनानो दिनै मैया दाख्लैनि गथ'फ्रा बिसोरनि एडभाइजारनो बिथांमोना दै लुनानै होबाय हायोबासो बिथांमोननि आफादा थांनानै थागोन। दा बेनिखायनो आं मोनसे खोथाखौ बुंनो लुगैदों जोंनि लाइमोनफोरखौ, जाहाथे बेबायदि गोदानै दाजानाय आफादाव हाबनानै राजखान्थिनि सार्थजों फैनाय आफादफोराव हाबनानै गावनि इमेजखौ जाहाथे गाज्रि खालामनानै लाया जोंनि लाइमोनफोरा, बेखौ आङो खावलायहरदों। जोंनि रायजो राजाफ्राबो माब्लाबाबो बेबायदि गाज्रि गोसोजों फैनाय आफादफोरखौ बिखायाव बजबनानै लानो नाङा होननानै आङो रायजो राजानिसिमबो गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों।